Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौबो आरो लोगोसे आंनि YouTube चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायहरनाय थाबाय। ओमफ्राय दिनैहाय आङो गोबावजों ब्लग लाना फैदों आरो YouTubeआवहाय आं बांद्राय भिडिअ होआ ओमफ्राय गोबावजों होयो आरोना। ओमफ्राय दिनै होनो लुबैदों ब्लग बानायलांनोसै माने बारा होनायबो जाया नालाय YouTubeआवहाय। ओमफ्राय दिनै गोसो जादों आरो आङो दा बङाइगावआव थांनो नागिरदों। बङाइगावआव थांनायावनो नोंसोरजों एसे शेयार खालामलांनो नागिरदों आरो लोगोफोर। ओमफ्राय जोङो दा थांनोसै, आंजों लोगोसे सासे दंबावो। ओमफ्राय बिदिनोसै, नायलांबाय थादो लोगोफोर। भिडिअखौहाय आं बारा भिडिअ होनाय जाया YouTubeआवहाय, गोबावजोंसो होयो, माने बालायलाङो भिडिअफोरखौनो होनो। ओमफ्राय भिउसफोरानो जालायलाङा नालाय बेखायनो होनो बाहायो, होआ बांसिनानो आङो YouTubeआवहाय। ओमफ्राय दिनै लानो लुगैदों, ब्लग लानो लुगैदों आरोना। आं माने बारा होआनो, गोबावजोंसो होनाय जायो भिडिअफोरखौनोहाय। होमबाबो लोगोफोर मा होनबावनो आरोना, जेबोखौनो होनोनो रोङा आरो बारा बानायफेरा नालाय। स' दिनैहाय बानायलांनोसै आरोना, जिखिनि हायो थांनोसै जोङो। ओमफ्राय आं दा हारसिं जानानै दङ, ओमफ्राय आंजों लोगोसे सासे दंबावो। थुदो लोगोफोर। वेदारा जोबोद मोजां जानानै दंमोन आरोना लोगोफोर। ओरैजाय लामानि जिं सोमखोर माइ, आरो सान्दुंआबो एसे जाहां जोमै बायदिजों जि समायना जानानै दंमोन आरोना। जोबोद गोजोनलाङो, सोमखोर माइखौ नुनानै जि मोजां फट' लाथाव जायगाबो दंसोयोमोन आरोना लोगोफोर। गोजोननाय मोनलांबाय नुनानै आरोना। जोङो जि लकेसनाव फैदोंमोन बे लकेसनावहाय मोनफैबाय। ओमफ्राय जोबोद मानसि भिर जानानै दंमोन आरोना। ओमफ्राय जोङो दसे नेबाय, जिरायनानै थाबाय आरो। मानसिफ्राबो ओरैबायदि भिर जानानै दं नालाय दसे नेनांगौ जायो। खामानिया जोब्बाय, थांनोसै दा न'आव। जि गोबाव नेनांबाय। थांसै न' फारसे आवगायलांसै, न' फारसे। जेब्ला जों खामानि जोबखांनानै न' फारसे फैबाय थायो, अब्ला जोमैया ओरैबायदि मोजां समायना नायबाय थाथाव जानानै दङ आरोना लोगोफोर। जि माने ख्रा जोमैया ख्रा एकदमबारे गथा जानानै दंजोबोमोन आरोना। सान्दुंबो एसे दुंनायजों माजों जि साइज नुखादों आरोना जोमैखौ, बिराद मोजां नुखादों आङो। मबाइलखौ बुखारलायनो नागिरो माथो। हेलौ, गाननाहरलाय। नोम्फानि अग्लां जायो फिथोब लानाया। खामानि। मेथाइ जानो नेबाय लोगोफोर। मेथाइ जि गोबाव थाब लाबोआ मेथाइखौबो। परथा जानो नेगासिनो आरोना, माला मोनजागोन। मेथाइयानो दाबो सफैला, बेसे गोबाव लागोन? गावहाल' जाबाय, लासिंसिं बिदि खालामोलै मानसिखौ लाहरनो।